हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि जुनार सिगांसिम बयखौबो बरायनाय थाबाय। हेल' लोगोफोर, नै जोंहा सिलिं गोदान होनो नागिरदों आरोना। दायो मिस्ट्रिफ्रा मावगासिनो। स' माबायदि मावो जोंनि सिलिं गोदान होनायखौ नोंथांमोनहाबो नायलांदो। लेट्स ग' लोगोफोर। दायो जोबथारनोसै नै लोगोफोर जोंनि सिलिं गोदान होनाया। सिगांसिनो बयखौबो बरायनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै जोंहा न'नि सिलिं होदों आरोना लोगोफोर। मैयानिफ्रायनो होदों बिसोरो मिस्ट्रिफ्राहाय, ओमफ्राय नै दिनैहाय कमप्लिट हाबाय आरोना लोगोफोर। मानो होनबा न'आहाय गुवाराहाय 12 फुट दं आरोना लोगोफोर, ओमफ्राय गोलावा 16 फुट दं। बिसोरो मिस्ट्रिफ्राहाय साननैजोंनो कमप्लिट खालामनो हाबाय आरोना। मोजां जायाखै नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदो लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन। बाय बाय।